एबारनि नैबे एग्जामाव एसेबाबो गोरा जागोन जों मिथिदों आरो बाथ्राफोरखौ जोङो एक्सप्लेनेसन खालामनानै बुंदों बेखिनि दिनैनि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानाव आं बेखिनिखौ बुंनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबनाय जाबाय। मानगोनां दिनैनि बे बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनाय खुंनाय मेलाव नुजाथिफैनानै आफादनि आफादगिरि आरो मानगोनां बे फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि आरो लोगोसे आंनिनो फोरोंगिरि लोगोफोर सार आरो मिस मेडाम नोंथांमोन जोंहा मा दिनै बर' थुनलाइ आफादनि जोनोम साना 1952 मायथाइनिफ्राय 16 नभेम्बरनिफ्राय बर' थुनलाइनि गोदान समफारिया जागायजेनदोंमोन। जोंहा बिनि सिगाङाव माखासे रायथाइगिरि खन्थाइगिरि आरो सल'मागिरिफोरा गोबां थुनलाइ सोरजिनो हायाखैमोन मानोना बिथांमोना माखासेफोरा थैलांजोबदोंमोन आरो माखासेफोरा रेबगंदैनो एबा लिरनायनि सानखान्थिखौ बिसोरो सानाखैमोन। बिनिखायनो माखासे बर' थुनलाइनि माखासे लिरगिरि आरो गोरों गोरा सुबुंफोरा सानदोंमोन गिखांनाय मोनदोंमोन जाहाथे बर' थुनलाइया जाहाथे थैलाङा। नाथाय बिनि उनाव साननैसो उनावनो बिथाङा जानायसै 1952 मायथाइनि 16 नभेम्बरनि उनाव माखासे लिरगिरिफोरा रेबगंदैनो आरो माखासे दैदेनगिरि गिदिर गिदिर दैदेनगिरिफोरा माखासे खन्थाइ सुंद' सल'मा लिरनानै बर' थुनलाइनि जारिमिनखौ दोहोनि खालामनो नाजानायसै आरो जियानो जाया मानो दिनैनि बे बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानाव गासैबो फरायसा आरो गासैनिसिमबो गोथार बर' थुनलाइ साननि गोथार हामलायनायखौ जासिनाय जाबाय। लोगोसे आङो दोंसे बर' थुनलाइ जोनोम सानजों लोगोसे खन्थाइ दोंसे लिरदों बेखौनो आवरायनानै होनो सानबाय। समनि फाखन बुहुमनि गिदिंनाया थारैनो सिमा दङना? सुबुं माहारिनि हास्थायनायनि सिमा दङना? गावजों गाव एना एनिनि सिमा दङना? दिन्थिदोंमोन दुलाराय सुबुं माहारिनो गावजों गाव अनज्लायनो सिबिज्लायनो गाव गावनि आंगो दोहोरोमा। दोहोरोमनि खान्थि मोनबा आसार जादोंमोन बिनो बर'नि सोरां खालामदोंमोन बर'खौ जेरावबो जेरैबो देरहासार। गोदोनि बर' जोहोलाव जोहोलावजोनि थैजों खाम सिफुं जथा सेरजानि देंखोजों रिंखांदोंमोन दुलाराय मुलुगा रायजो दोंमोन बर'आ देरगा देरगा। नङामोन निखावरि दङमोन सानथ्र'हायि सना रुफा रांखावरि समनि फाखनाव जोबलांबाय दिनै फारि फारि। दिनैनि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै खुंनाय मेलाव आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। दिनैनि बे मेलखौ सामलायलांनो हानाय आफादनि आफादगिरि बिथांजों लोगोसे बे फरायसालिनिनो गाहाय फोरोंगिरि सार आरो बे फरायसालिनिनो थाखो लोगो फोरोंगिरि आरो बे फरायसालिनिनो गासै फरायसाफोर दिनैनि बे मेलखौ लानाय जादों बर' थुनलाइनि गोथार सानखौ। बेनिफ्रायनो बे माबायाव बे आफादाव गोबां दैदेनगिरिफोरा गोबां रायथाइगिरि खन्थाइगिरिफोरा गोबां बिसोरो समाय लादोंमोननो बायदि बायदि बिसोरो खन्थाइ लिरगोन हारिखौ फोसाबगोन बिदिनो बर' रावखौ बर' हारिखौ फोथांना लाखिगोन आरो गुबुन हारिनिख्रुइ गोजौआव लाखिनो नाजाबोबाय थागोन होननानै बिसोरो बायदि बायदि मिथिंफोराव बे मिथिङाव बिसोरो सावरायदोंमोननो। बे मिथिङाव गोबां दिनैनि बे बर' थुनलाइनि गोथार सानाव नुजाथिफैनो हानाय जोंनि फरायसालिनि सार बिथां फाउन्डार आरो लोगोसेयावनो आंजों जिरायफानो हानाय सार मिस नोंथांमोन आरो फरायसा गासैनिसिमबो बर' थुनलाइ साननि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय। बर' थुनलाइनि सोमोन्दैथ' सार मिस बिथांमोनानो गोबां बाथ्रा बुंलांबाय बारा गोलाव खालामा बेनिखायनो आङो आंनिनो खन्थाइ सुजुनाय बे खन्थाइखौ आवरायनो सानबाय आरो। आंनि खन्थाइनि टाइटेलानो जाबाय बर' थुनलाइयारि सान। बर'नि सोदोब बाख्रियाव थुनलाइयारि सान मोनसे ओंथि गोनां खन्थाइफोरा बारनि बिलाइ बादि मोसायो हारिमुनि रिंसारथिया रिंखाङो। बिलाइफोराव बर' सल'फोरा बेखेवो धोनि रावाव बर'नि सल'फोरा बेरखाङो। उन मोन्थाइखौ फालिनाय मोनसे रावारि मोन्दांथि थुनलाइयारि सान जेराव गारांफोरा ज' जायो।
बिलाइफोराव बर' हांखोफोरा बेखेवो साहसनि सल'फोर सल'बाथानि सल'बाथाफोर रेबगनाव मोनसे जिउ गोनां गाब थुनलाइयारि सान मान बावनाय थुनलाइयारि अख्राङाव ज' जानाय हाथरखि बायदि सोदोबफोर गोजौआव जोंबाय थानाय बर'नि गाराङा गोमखांदों गोख्रों आरो रोखा बर'नि थुनलाइयारि धोन अरायनि थाखाय गोथां जाबाय बेनो आंनि खन्थाइ सुजुनाया साबायखर गोजोनथों आहा बुंनायनि बारा प्रेक्टिस गैया दिनैसो फार्स्ट टाइम जालांगोन दे बेयाव 14 नभेम्बर सानखौ जों गोथार सान हिसाबै फालिनाय जायो जाथ'बाय नामा आंनि बुंनायखौ बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय आं बारा प्रेक्टिस गैया बुंनायनि दानि आंनि बाहागो ना फोजोबनोसै आंजों स्ल'गान होफानांगौ बयबो दान्दिसे गसं बयबो आं बुंगोन बर' राव नोंसोरो बुंनांगोन गेवलांथों दे जों सोलोंगोन होनना बुंगोन ओमफ्राय नोंसोर बिमानि राव दे ओमफ्राय बर' राव होनना बुंबा मा बुंगोन गेवलांथों दे बर' राव जों सोलोंगोन बर' राव जों सोलोंगोन बर' राव जों सोलोंगोन बास जोबोद जोबोद साबायखर थाबाय बयबो जिराय मिस सारमोनाबो गसंदों दान्दिसे गसंनायनि थाखाय साबायखर थाबाय सार मिस मेडाम बिथांमोननिसिमबो लोगोसे फरायसाफोरनिसिम खोनासंदै 10 मिनिटल' दिनैनि साना मा दिनैनि साना बर' थुनलाइ सान माने नभेम्बरनि 16 खालार नङा होमबा मानि थाखाय बेयो गोसोखांथावना सान बेनिखायनो गोसोखांथावना सान मानोना बर' थुनलाइ आफादा 1952 मायथाइनि 16 नभेम्बराव जोनोम मोन्दोंमोन आरो जोनोम मोननायनिफ्राय मा खालामदोंमोन जोंनि बिमानि रावखौ जोंदि बर' राव रायलायो बे बर' रावजोंनो सानखान्थि इंराजि सानखान्थि बिगियान समाज बिगियान बैफोर आयदाफोरखौ जोङो फरायनो खाबु जाना फैदोंमोन बिथांमोननि बे खामानि मावनायनि थाखायनो आरो मा बेयो जोंनि थाखाय ओंथि गोनां सान नंगौना नङा नंगौना नङा दा नैबे सानजारां रोदोमखौ सोलोंसालिया बर' थुनलाइ आफादआ जेरैबायदि सानो जेरैबायदि लुबैयो बेबायदि लुबैनाय बायदियै थांनानै दं होननानै बुंजायो सानजारां रोदोमफु सोलोंसालि इन्डिजिनियास बड' वार्ड थागिबि बर' सोदोबजों बे फरायसालिया मुं मोनदों ओरैनो बे सानजारां रोदोमफु सोलोंसालि जाना फैयाखै बियो मोनसे चेलेन्जनि गेजेरजों बे स्कुलखौ बिस्थिराम नार्जारिया गायसनदों बिस्थिराम नार्जारिनि माइन्डसेटआ बिनि गेजेरजोंनो फोरमान जादों बर' हारिनि फारसे बेसेबां अनसायनाय दङ बेसेबां मुगैनाय दङ थागिबि बर' सोदोब बाहायनांगौ होननानै बुङो लिडारफ्रा जोंनिया नाथाय गाव बुंग्राया बेसेबां मालायखौ एडभाइस होनोसो रोंगौ गाव खिन्थु बेसेबां खामानि मावदों मोनसे सोंलुनि गेजेराव दङ खिन्थु आङो जि हादों आंनि हानाय बायदियै खामानिखौ मावदों आरो थागिबि सोदोबजों जोङो बर'नि फिसाफोरखौबो मुं लाखिनांगौ ओंखायनो आङो आंनि फिसालानि नामखौ मा दिदोम नार्जारि लाखिदों दिदोमाथ' बर' सोदोब थागिबि बर' सोदोब समायनायनि थाखाय जि मोजां बुंथारो लिडारफ्रा जोंनिया इन्डिजिनियास वार्ड बापरे बा डायलगावल'सो ओमफ्राय इथिंजाय जेबो गैया थारमाने बुङो मोनसे मावो मोनसे गासिबो नङा दिसन गासिबो लिडाराबो बिदि नङा
खिन्थु 50%सो लिडारा ओरैनोल' डाइलग मारियो थारमाने मेल मिटिङाव ओरैनो डाइलगल' मारियो ओमफ्राय खामानिफ्रा जुदा गोजा बै फरायसा आफाद एबसुआव थानायानो जा साहित्य सभायाव थानायानो जा बयनिबो जिखिनि मोनसे जाथि सिबिनाय मोनसे मेन्टेलिटि लानानै आफादाव खामानि मावो बिथांमोननिया खायफानिया उल्थासो थारमाने गावहा मावो साहित्य सभायाव एबसुआव खिन्थु गावनि फिसाला फिसाजो भागिनाथफोरखौ मा मालाय मिडियामावसो होयो ओमफ्राय बिसोरसो बांद्राय थारमाने मा डाइलग मारियो आं बिदिखौ मोजां मोना थारमाने दा बे खोथाखौ बुंनायखाय खायफाया दुखु मोननो हागौ लिडारफ्रा खोनाबा दा आं भिडिअखौ दा इउटिउबाव हगारगोन ना देहायाव नांहैगोन बिसोरनाव जायफोरा बेखौ मावगासिनो दं आरो बुंनोबो नांगोन होमबासो इसोरबो देहायाव नांगोन बिसोरनि साननाया मानि थाखाय इंलिश मिडियाम होयो बिसोरनि साननाया ओरैबायदि थारमाने इंलिश मिडियाम होनाय लोगो लोगो मालाय मिडियामाव होनाय लोगो लोगो गावनि फिसालाया एकदम आइएएस एससीएस यूपीएस पास जानानै मा गिदिर गिदिर साख्रि गिदिर गिदिर थारमाने अफिसार जानो हानाय बे मोनसे मिजिं थारमाने जुदि इंलिश मिडियामावनो होनायानो जुदि गासिबो आईएएस आईपीएस पास जानानै जुदि गिदिर गिदिर आईपीएस अफिसार एसीएस अफिसार यूपीएससी पास जानानै जुदि गिदिर गिदिर बिबानखौ लानो हानायमोनब्ला माथो बयबो जाजोबगौमोन माथो बिसोरना साननाया ओरैसो आं बेखौ बिराद दुखु मोनो आरो दहाय जोंना बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिथाङा बुंदों बिराद साननो गोनां बाथ्रा नंमारगौ थारमाने मा खालामो फरायनाय समाव बर' मिडियामाव फराया जिथिया साख्रि मावनो ना होमबाना बे बर' मिडियामनि स्कुलाव बिसोरो मा जायो साख्रि मावनो थाखाय नोजोर होयो फरायनाय समाव बिराद गिदिर थारमाने सिमां नुदोंमोन बिराद गिदिर अफिसार खालामनायनि ओमफ्राय उनावहाय मा जानोसै बै फिसा एलपिनि साख्रिफोरखौ टेट पास जानानै बर' मिडियामाव फोरोंनो नाजानोसै साख्रिखौबा नांगौ बर' मिडियामाव गोदो फरायनाय समावबा थारमाने मा बर' मिडियामखौ मुगैदोंमोन बेथ' बिराद साननो गोनां फ्राय बिदियानो गोजा मालाय मिडियामाव फरायनोसै टेटआ पास जानोसै आं बर'खाय आङो थारमाने सुबिदा मोनगोन बर' फिसाखाय आङो मा साख्रिखौ आङो मा लानायाव सुबिदा जागोन बेबायदि मोनसे जानोसै आरो दा बेनो जागासिनो दङ गोदो फरायदोंमोन मालाय मिडियामाव दा साख्रि मावनायाव मा बर' मिडियामनि मास्टार जानो लुबैनाय बेखौथ' लुबैनाङामोन ना बिसोरो जाय लेंगुवेजखौ बिसोरो उन्दै होनना मुगैदोंमोन बिमानि रावजों फरायनो लाजिदोंमोन बिसोरो दिनै साख्रिखौबो जोंनि गुदि फरायसालिनि फोरोंगिरि जानो लाजिनांगौ बिसोरो थारमाने लाजिनाय गैया बिसोरसो एकदम सेलायग्रोगोन आरो नाम्बाराबो इंलिश मिडियामाव फरायनाय नालाय बुरजा बिसोरसो सिगां मोनग्रोगोन ओंखायनो आंनिफ्राय आङो जोंनि हारिनि दैदेनगिरिफोरखौ आङो खावलायनो लुबैयो बयखौबो आङो साननायखौ लुबैयो जाहाथे बेफोरबायदि जोंनि गेजेराव जाया बेफोरबायदि जोंनि रावखौनो मुगैनानै सुबिदा लानो समाव बे गावनि बे जोंनि बे रावआवनो फोरोंगिरि जानो लुबैनायानो जा बिदिनो माबा मोनसे थारमाने मा जाय जोंनि हारिनि थाखाय मोनसे मोजां मान थाखो बै मान थाखोखौ मोननायाव जाहाथे बिसोरो मा खालामा सुबिदा मोना जिहेतु बिसोरो मा जोंनि आंगोखौ नेवसिनानै मालायनिखौसो बिसोरो मोजां मोननानै बिसोरो मा खालामदों ओंखायनो मालायजोंनो थांथों थांनानै गिदिर गिदिर आईएएस आईपीएस जालाजोबथों आरो जोंनि बे जिखिनि बर' रावजों फरायदों बिसोरनो जोंनि हारिखौ दैदेनगोन ओंखायनो खुनु कमप्रमाइज गैया इंलिश मिडियाम फरायबासो दि जोङो गोरों जायो इंलिश मिडियाम फरायाबादि जों इंलिश बुंनो रोङा ग्रामार रोङा बे खोथा नङा जोंबोथ' इंलिश मिडियाम फरायाखैमोन ना जोंबो इंलिश मिडियामाव फरायालासिनो दिनै मा जादों इंलिश फंफा फंनै बुंनो रोंनाय जादों इंलिश फोरोंनो रोंनाय जादों सोर इंलिश मिडियामाव फरायनायखौ सोर बेसेबां माबा जादों
साक्सेसफुल पार्सन जानो हादों ओंखायनो मिडियामा जेबो मेटार नङा बर' मिडियाम फरायनानै दिनै सानजारांनिफ्राय IIT JEE पास जानानै खरागपुराव इन्जिनियारिं फरायगासिनो दं बर' मिडियाम फरायनानै दिनै बिरबल ब्रह्ममोन बायदि बिथांमोना मा अफिसार लेभेलनि साख्रि मावगासिनो दङ सरन नार्जारिमोन बायदि क'क्राझारनि जाय सानसे समाव मा सरकारि नङै बे फरायसालियाव फरायनानै फरेस्टनि माबायाव गोग्लैनाय बे फरायसालियाव फरायनानै फेन्सार स्कुलाव फरायनानै दिनै सासे मा ब्लक अफिसार जाफैदों बर' मिडियामाव फरायनानै बेफोरबायदि जाफुंसार सुबुं जानाय मेरला दङ थारमाने ओंखायनो जोङो माब्लाबाबो जोंनि बिमा रावजों फरायनाय सोलोंथाइ लानायनि बेलायाव माब्लाबाबो मा जानाङा गावखौ उन्दै साननाङा जेब्लायबो जों मा खालामनांगोन गावनिखौ आंगो साननांगोन आरो बे आंगोखौ गोसोआव लानानै जोङो मा खालामनांगोन गावखौ गेवलांसार होनो नाजानांगोन नङा होमबा दा बे मेन्टेलिटिया थानाय खिन्थु थाइलेण्डआवबो सिन्थाय आंनिया मा गामसा गाननानै फट' थिखांजानाय आर'नाइनि गस्ला गाननानै फट' थिखांनाय बेखिनि खामानिया जाना फैदों बेखौ सानामोनबाथ' आं बेखौ मावनाय नङामोन बेफोरबायदि मोनसे मेन्टेलिटि लानानै जोङो मा खालामनांगौ जोङो खामानिखौ मावनांगौ आरो नों मावनायजों नों साक्सेस जानायजों लोगोसे नोंनि हारिनि सिनायथियाबो लोगोसे मान मोनफायो मोजां खामानि मावनायनि गेजेरजों बेखिनि खामानिखौ मावनांगौ दा गोबांथार बुंनो गोनां गैला मात्र आंनिफ्राय बारे बारे खावलायनाय फैगासिनो थानाय समाव जाहाथे नोंसोर बेहाय फरायनाय फरायसुला आरो फरायसुलिफ्रानो गाव गावखौ जाफुंसार सुबुं खालामनायजों लोगोसे बर' मिडियाम फरायनायनि गेजेरजोंनो जोंनि समाजनि न'खरनि हारिनि मान थाखोखौ गोजौआव दैखांनो नाजागोन सिरियासनेसखौ मेनटेन खालामनानै खोब सिरियासै फरायनायखौ दैदेनलांबाय थागोन खुनु गाज्रि बेसाद गाज्रि गोहोजों जाहाथे गेलेमलाङा गाज्रि साननाय गाज्रि बेसाद जानाय गाज्रि बेसाद सोबनाय बेफोरजों जेबो कमप्रमाइस जाया गावनि फरायनायखौल' दैदेनलांबाय थायो आरो जोंनि बे बर' थुनलाइ आफादा बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा महरै गेवलांसार होनायनि बेलायाव खामानि मावनो थाखाय जुग जुग थांनानै थागोन बेखौ आङो मिजिंथिनानै दिनैनि बे बर' थुनलाइ सानजों लोब्बा लाखिनानै खुंनाय बे हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबबाय होननानै आं फोसावबाय गोजोन्थों दा बयखौबो दान्दिसे गसंनानै दिनैनि जोबथा आर'जखौ खननो थाखाय आङो खावलायबाय अलफ्रेड बिश्राम साबधान जागायदो बेसेबांदि गोदै बिमानि रावा सुग्लाय होग्रा जोंनि गोजोर सिनायथि बियो सुबुं जिउ सानस्रिखौ बेरखांहोग्रा साननो हाया जों बेनिखायनो सोरनिबा दुइसिन जोंनि रावा बेनिखायनो सोरनिबा दुइसिन जोंनि रावा सुबुं माहारिनि दुखु जारलाखौ बुङो गोरनायनि सनामुखि खुगाजोंनो लिरलांथों सुबुंथिनि सैथो जारिमिनखौ बर' थुनलाइनि गोथार बिखायाव थुनलाइयानो आयनाब्ला सुबुं माहारिनि बेरखांथों बेयाव बयनिबो जिउ सायखं बिरबाय हैथों फैलाव मुलुगनि बिखायाव जोंनि आंगो बिमानि मिजिं सानस्रिफोरा बेसेबांदि गोदै बिमानि रावा गोरबो
गोरबो बिखा सुगाय होग्रा जोंनि आंगो बिमानि मिजिं सानस्रिफोरा थुनलाइयानो आयना जेब्ला सुबुं माहारिनि बेरखांगोन बियाव बयनिबो जिउ सायख' बिबाय हैथों फैलाव मुलुगनि बिखायाव जोंनि आंगो बिमानि मिजिं सानस्रिफोरा बेसेबांदि गोदै बिमानि रावा गोरबो बिखा सुलाय होग्रा जोंनि गोजोर सिनायथि बियो जिउ सानस्रिखौ होग्रा जोंनो हाया जों बिनिखायनो सोरनिबा दुइसिन जोंनि रावा जों बिनिखायनो सोरनिबा दुइसिन जोंनि रावा बेसेबांनि गोदै बिमानि रावा